हाग्रामा बिथाङा बेवहाय फैया बिथांनि खोथा ABC XYZ जायखियानो केन्डिडेट जाया मानो इउपिपिएल दोलोआ 14 नं सिरांदुवाराव देराखै दा हाग्रामानि देबेरगाव समस्तियाव जेरावहाय हाग्रामाया MCLA जाना दङ बेवहाय आंनि अनसुलि बिसिखौ इउपिपिएल दोलोनिफ्राय केन्डिडेट होनो आं चिफ सारखौ रिकुवेस्ट खालामबाय दं आं थांबाथ' जाल्लायानो जाबाय आंनि ब्लेसिंजों चेलेन्ज खालामदों बिथाङा खाफाला गाज्रि आंनि समस्तियावहाय बा 14 नं सिरांदुवार समस्तियावहाय दिनै जोंना बेनिफिसियारिनि जा जथुमा बे जथुमायाव मोनसे कमिउनिटिया बाहागो लानो हायाखै थारमाने जों बेवहाय 10,000 टारगेट लादोंमोन अब्लाबो 9,000 मानसिया गेदारिं जादों 10,000 जायाखै नंखाय बुंनानै लाब गैया जुदि मोनसे न'खरनिफ्राय सासे फैदोंबाबो 9,000 मानसिया बेवहाय गेदारिं जादोंबा 9,327,000 जोंना इउपिपिएल मोननानै दंखायो खाफाला गाज्रि आंनि समस्तियावहाय बा 14 नं सिरांदुवार समस्तियावहाय दिनै जोंना बेनिफिसियारिनि जा जथुमा बे जथुमायाव मोनसे कमिउनिटिया बाहागो लानो हायाखै आदिबासि सानथालि कमिउनिटिया बिथांमोना गावस्रा मोनसे हारिनि गेदेर मोनसे रंजामा दङ माहारियारि मोनसे रंजामा बे रंजामायाव बा फोरबोआव बिथांमोना बाहागो लानानै दिनै बाहागो लानो हायाखै थारमाने जों बेवहाय 10,000 टारगेट लादोंमोन अब्लाबो 9,000 मानसिया गेदारिं जादों 10,000 जायाखै नंखाय बुंनानै लाब गैया जुदि जोंनि आदिबासिफ्रा बा सानथालिफ्रा बाहागो लानो हानायबा 10निफ्राय 12,000 मानसि गेदारिं जानायनि जों टारगेट लादों अब्लाबो जोङो सेटिसफाइ जुदि मोनसे न'खरनिफ्राय सासे फैदोंबाबो 9,000 मानसिया बेवहाय गेदारिं जादोंबा 9,327,000 जोंना इउपिपिएल मोननानै दंखायो गतिके बेवहाय साननांगौ जेबो गैया आरो नेक्स्ट ABC XYZ जायखियानो केन्डिडेट जाया मानो इउपिपिएल दोलोआ 14 नं सिरांदुवाराव देराखै नोंथांनि नैबे समस्तियाव हाग्रामा महिला बिथाङा नोंथांनि हेंथायै गेलेनो नागिरदों हाग्रामा बिथाङा बेवहाय फैया बिथांनि खोथा खिन्थु हाग्रामानि देबेरगाव समस्तियाव जेरावहाय हाग्रामाया MCLA जाना दङ बेवहाय आंनि अनसुलि बिसिखौ इउपिपिएल दोलोनिफ्राय केन्डिडेट होनो आं चिफ सारखौ रिकुवेस्ट खालामबाय दं हाग्रामानि बेरेखायै नांनो आं थांबाथ' जाल्लायानो जाबाय आंनि ब्लेसिंजों चेलेन्ज खालामदों बिथाङा फैनो सिगां आंनि बिसिखौ फेजेनग्रोदों बिनि उनाव आंखौ फेजेनफैदों